Hello viewers, welcome back to my YouTube channel Meenakshis Fish. नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान ब्लग भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावबाय। नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय। आं माने न'नि माइ गायनो थांनो नागिरदों। मैया आरो दाखालिदो साननै फुनानै लाबाय। आं थांग्रोनोसै ओमफ्राय मा मोना दायो हाजिराफोरनो ओंखाम माबा माबि संनांगोन ना। बेनिखायनो इसोर दायो बेलासिफोर गायसिगोन ओमफ्राय आं थांग्रोनोसै माने माइ गसा लानो दङ। ओमफ्राय बेखौ लानो थांग्रोनोसै। नोंसोरनियाबा मा होनो माइ गसा लानायखौ माने जोसा माइ गायबाथाय खुलुमग्रोयोना बेखौ माइ गसा लानाय होनो जोंनिया। नोंथांमोननिया मा होनो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय नै प्लास्टिकआव आङो धुप थाव बेफोरबायदि लादो ओमफ्राय दखानाव साथि बायलांसै। देग्लाय जोंहानि माइ गायनाया एसे लेट जाबाय माने दाखालि बावै दैबाना जानानै खोथिया लोमजोबनानै एखेबारे खोथिया गोदान फोफिननांदो लेट जाबाय आरो ओमफ्राय दासो गायनो जाबाय। आङो मैया खोथिया फुनायखौ ब्लग लादिया उनाव आङो साथि बायलांनि साथि लागसिल माटी साथी ना माटीर एक खर दिबि सरुটো दिबि पथारत हे साथी लगाब दूर আছে না সিন্দুরটো এটা দিবি হা ধূপ आनसु किबा देसले एटा दिबि साथिखौ लाबाय मैया बेलासे लाबफानो बावदोंमोन मादैजों आंजों सगाव ओमफ्राय सिन्दुर लानोसै। लाखांबाय आं दा थाबायलांबाय थानोसै। लामायाबो जि गोजान आलासि जागासेनिखा जोंहानिया साइकेलजोंबो फैयासै आङो। ओमफ्राय गस्ला लादो गाननो दा माइ गायबा मैया गाननायानो खोथिया फुनायाव ओमफ्राय सुना होदोंमोन रानाखै थेवबाबो लाबोफाबाय। बहा दुब्लिफोराव गोदान गोदान दिहुनबाय थानो बोरायखौनो गानफ्लेबाय थानो होननानै ओंखामबो मोनजाबोदिया आरो आङो खुलुमनांगौखाय ओमफ्राय दायो माइया ट्रेक्टर एवग्राफोरनो हरबाथाय हरफागोन होनदो आरो दुब्लियाव ओंखाम जानो बिराद मोजां मोनखायो आं। नोंथांमोनाबो सोर सोर दुब्लियाव ओंखाम जानो मोजां मोनो कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय। ओमफ्राय ट्रेक्टर एवनायफोरजों दायो जाफासिगोन हरबाथाय ओंखामखौ पथरत जां र आमारे रुबुआजि ओमफ्राय आबैखौ थालिर बिलाइ हानना लायनो होबाय आं खुलुमनो थांसै दे फैखानो ओंखारगोन दा थालिर बिलाइ लाबाय ओमफ्राय आं नै खुलुमनो बाबादो फै दे एखेबारे फैबानो फैखानोल' ओंखारखायो। बाय बाय बाबु पिपिबाव थांफा दे नोङो एवाखैयानो माथो ना आबै एवथ'वाखैयानो नै थास' दंफांबो गायो नैयाव दंजोबो गसंनानै आङो खुलुमनानै गायना होग्रोनोसै ओमफ्राय गायफालांबाय थानोसै इसोरदो। बोथोरा दिनै बाय मोजां जादों इमान सान्दुं दां दां गैया जोमैजोंबो जादों। दानिथ' फुङाव अखा फ्रि फ्रि हादोंमोन एसे। फै थाबायनो हायाखै गायगोन ना गाया मैया दस' आबै लानावसो फुना होदो न'नि खोथियाखौ फुवाखै न'नि खोथियाखौ फुलाया इनिया आबै लानाव फुफाहैबाय थादों।
गजानो गियो बोरैबा गनांगौबा गोदानबो लाफिननाय नङा प्लास्टिकआव सोना दोनहैनोसै मबाइलखौ ओमफ्राय गायफिनबाय थानोसै दायो गायनायखौ दसे भिडिअ लानो होनसै मादै फैबाथाय ओंखामखौ आङो दासो जानोसै लाबोबाय आरो नै इसोर जाखांजोब्बाय आं इनिफ्राय लाना जानोसै दा मा जोगोनार सयाबिन आलु मटर भाजा बाथोना एसेल'सै आं पियास बाथोन फाथो मैगं एवनाय ओमफ्राय हरनि जिंखादो आलु ना संनाय जानोसै दुब्लियावबाथाय खबरसे बारा हाबखायो 3 hours later. मालिका भिडिअ लागासिनो दे नोंसोरखो साहि दं मैना साहि हो साहि दं अ इदु आंनिया सेरेबसोनो ओइ आदा ओइ सोलोंनो मा मिथाइ बाबु बाबु itu ini habrua nuwakhै singraya bodo singraya anggur nah ini menangke naide nanglah Two hours later. Danger kan nunggu mobile lang video lang zaman Facebook ini ang isa ka din tin rocket set नोंसोर खोन्थ' देखायनि र' आं गासिखौबो खेबसे खेबसे मबाइल लांनो फैदोंमोन गायनायानो फैथ'लायबावो आंनिया बा गोलावथार गायबाय रोंसिगोन दे नै बा मालिकाबो गायोबा आबै सान्दुं गोसाथारना दिनै बारा बार गैयाना अ बाजै आं दैखौनो लायना फैनोसै ना दै गैलाना लायनिबा सुमि सिनायाखै मा नांखाबाय माया सुमि खेबसे नायलाय कालाकनि जाबाय दाउखा बेंबाय इदियासो बिजामादै मोजां मोनो इदि गायग्रासो जानांगौ दा जाबा आबैमोन संख्रि सिनि लाबाय आङो माइ गायग्राफोरा गारजिनि रोसि लोङोनो न'आव लांफैदोंमोन थांफिननोसै दुब्लियाव माइखौनो बारा गायथिनो मोनाखै दै लांनो थिनलाय दा गारजि लांनो थिनलायबाय दैबो रोगाना होबाय थानांदो ओमफ्राय न'आव फैनांलायबायमोन ओमफ्राय दा थांफिनलायनोसै बारा माइखौनो गायनो मोननाय बायदि मोनाखै आं दिनै लाङाखैमोनलै
Kamlang rakra. Di badai. Kai dah dah ke tai ma? Ai mà sao mà sao này em ăn cho nhà bùa thùng mưng quả. Không. Còn em lo nó không ra con đi. Hạt ta naka? Có trong thay ra sih. Mang kre. Không thấy. Bantu saya koi. Không giỏi nào nó. Ui, mang khi bé đâu? Mà lại sao hả xíu này đi. Cái lẩu sáng gan trở lại đến ngày được chứ. Săn dùng để làm được mấy bé. Sáng gan đấy đạt được. Manusia, nani? Bang mereka sudah ada mana? Dah lihat saya sebesar bang sungai bena. Angkat sebesar berapa gaya? Saya tidak sih. Angin bergaya nggak susah video lalai deh. Lagna? Cái thứ phát mà mấy cái con này gì ấy finally जोबनोसै दब्लायसेल'सै नै इ दब्लायसेल'सै ओमफ्राय गायखांसै लारि लारि गायबोगासिनो खारग'बाय दिनैनिफ्राय खारग'थ'बाय ओमफ्राय बै लांदां थानाय एसेखौ साननैसो उनाव गायगोननो सप्तासेसो थानानै